जाहाथे फार्स्ट उइनारखौ मोजां खेबदो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर मोजां गेलेनानै दिन्थिनानै होनायनि थाखाय आरो बेजों लोगोसे प्राइज मानि दङ 7,000 बेखौबो गथायनो थाखाय आङो मानगोनां चेयारमेनखौ खावलायनाय जिरायगोन दे आराम आखाइ दांगोन गेलेनाय खेलाया बेल' नङा नोंथांमोनखौ अलरेडि जायफ्रा मोजां गेलेदों बेखौ अलरेडि सेलेक्सन खालामखाबाय आरो टिमनि लिस्टआवबो गाखोखाबाय जायफ्रा सेलेक्सन जादों थांनानै बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों साफ्रोमखौबो जाहाथे जायफ्रा सेलेक्सन जाबाय नोंथांमोनहा फैब्लानो जाबाय बयबो स्माइल थादे मोनसे खेबदो ज' देरहानाय जेननायजोंबोलै आपन उइनार किन्तु थागोन ना भाई बाबू उइनार किन्तु आपन टेलेन्ट मैन जाबाय दे सामुब्रा दासिम मोननैबो बोरै गिजा अल्प बाबलु उना तो लगावा उना तो बाय निला बेनार ने लगावा थोड़ा साइड रे हां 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 थोड़ा और थोड़ा नीचे बाबलु पापा थोड़ा सिना ए बाबू थोड़ा रखम बेनार तो उठा चिकबान जायो दे बास प्लेन होइसे बरिया मोजां खेबदो ओमफ्राय बेखौ सिमनिसिम फरायनांगौ बारुंगाने जा बारुंगाने जा बारुंगा फिसाने खतरा हो रही है रे थुरफिया लादो डिस्ट्रिबिउसन हाबाफारिखौ जोङो बेयावनो आं भिडिअस खालामदों जोंना नै गाइसमोन देग्लाय बोसोराव फार्स्ट टाइम गेम गेलेदों उइनार जाजेनबाय 7,000 जोंना खिपारा बेनो जा बारुंगा फिसाने जा बारुंगा फिसाने जा बारुंगा फिसाने फट'खौ लाबो फट' खेबना ओइ आसाय